हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। बयनिसिबो गोजोन फुंबिलिनि अननाय गाहाम हामलायनाय बावहरबाय। दायो आंनि भिडिअखौ फुं समाव बानायनाय जादों, बेनिखायनो आङो आरो जायफोरा फुंबिलि समाव नायदों बे बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलि बावहरबाय, आरो जायफोरा मोनाबिलि समाव नायदों बिथांमोननिसिम गोजोन मोनाबिलिनि थाखाय गाहाम हामलायथि बावहरबाय। आरो जिखि समाव नाया मानो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ। आंबो मोजाङै दङ। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे स्पेसियेल टपिकनि सायाव भिडिअ लानानै फैदों, आरो सिगाङावबो आङो बे टपिकनि सायाव मोनसे भिडिअ बानायखांबाय। आरोबाव आङो दिनै बे टपिकनि सायावनो फिन खनसेबाव भिडिअ बानायनो थाखाय आखायाव लाबाय। मानो होनोब्ला बे टपिकआ मस्ट इम्परटेन्ट। मैयासो आङो ससियेल मिडियायाव नुदों। दा बे टपिकनि सायाव आरोबाव ससियेल मिडियायाव गोदानै निउस नुबावबाय। दा बेनि सायाव आरोबाव आंबो फिन बेनिखायनो भिडिअ बानायबावनो थाखाय आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आरो नोंथाङा जुदि भिडिअआ गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, आरो बेलखौ शेयार खालामनो दाबाव। मानो होनोबा बे भिडिअआ नों आं बयनिबो साफ्रोमबोनि थाखाय इम्परटेन्ट जागोन होननानै आं सानो। दे बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जिथुनाखि बिटिआर एकर्ड, जायखौ जों बिटिआर एकर्ड होननानै बुङो, बेयो गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो बर' हारिनि माखासे सोमावसारारि आफादफोरनि गेजेरावहाय बेयो जानानै थांदोंमोन। आरो बे एकर्डआव मोनसे क्लज दङमोन, 8.4 क्लज। बे 8.4 क्लजआव ओरैबायदि लिरनाय दङ जे बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै खोन्थानोसै। नोंथांमोना फरायखाबाय जानांगौ बा मिथिखागौ जानांगौ, थेवब्लाबो आं खनसेबाव खोन्थानोसै। बे 8.4 क्लजआव लिरनाय दङ, गभर्नमेन्ट अफ आसाम विल प्रभाइड फाइनेन्शियल कम्पेनसेसन अफ ₹5 lakhs to each of next of kin of persons who lost their lives in agitations for separate state। माने जायफ्रा आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनायाव मुंख्लं जालांनांबाय एबा मुंख्लं जालांदोंमोन, बिसोरनि खाथिसिन सोमोन्दो थानाय एबा बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरनो खहा सुफुंनाय हिसाबै 5 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन होननानै लिरनाय दङ बे बिटिआर एकर्डनि 8.4 क्लजआव। दा बे क्लज बायदियै जाहाथे बिटिआर सरकार, आसाम सरकार थाबैनो मावफुंनानै होयो, बेखौनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरबाय। मानो होनोब्ला जाय बिथांमोनहा हारिनि थाखाय नांदोंमोन, बिथांमोनहा अबथिरा जिउ खोमानानै लानांबाय। गावसोरनि बिसि फिसा, न'खर, बिमा बिफा गासैखौबो एंगारनानै जिउ गारनानै थांनो गोनां जाबाय। जाहाथे बे अनसुंथाइखौ मोननानै न'खरनि बिसि फिसा, गथ' गथाय एसेब्लाबो जाहाथे सुंथानाय मोननो हायो, एसेबाबो जाहाथे रेहाय मोननो हायो, बेनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गले गले खावलायदों। सिगाङावबो आङो बेनि सायाव भिडिअ बानायखादों, आरोबाव आं दिनै खनसे फिन भिडिअ बानायबावबाय। मानो होनोब्ला जों ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ जे गेदेमा मुंख्लं बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरा गोबां दुखुजों भुगिनानै दङ। बिथांमोना गोबां दुखु फोरमायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों, आरो बिथांमोना दुखुखौ फोरमायखागोन। मानो फोरमाया जानो? मानो होनोब्ला 2020 मायथाइयावनो बे एकर्डआ जानानै थांदोंमोन। दिनै 2023 मायथाइ सोलिगासिनो दङ, नाथाय दासिमबो बे 8.4 क्लज, जिथु मुंख्लं न'खरफोरनो अनसुंथाइ होनाय, बे क्लजआहाय आबुङै मावफुंजायाखै। दा बेनि थाखायनो जाहाथे
gedema Mungklong न'खरफोरनि सोद्रोमा आरो बिसोरनि गथ' गथाय बिसि फिसा बिमा बिफा बेफोरनि खोथाखौ साननानै बिथांमोनखौ अननानै जाहाथे मावफुंनानै होयो जाहाथे गथ' गथायफोरनि फरायनाय फेदेरनाय गाननाय जोमनाय बेफोर गासिबावबो जाहाथे हेफाजाब आरो मदद जायो न'खर खुंलांनायाव एसेबाबो जाहाथे हेफाजाब मदद जायो बेनि थाखाय बे 8.4 क्ल'ज बेखौहाय मावफुंनानै होनो थाखाय गले गले खावलायो मानो होनोब्ला बिथांमोना हारिनि थाखाय नांदोंमोन हारिनि उदांस्रिनि थाखाय हारिनि आलादा रायजोनि थाखाय हारिनि गादबजानाय नासयजानाय सोबख'जानाय बेफोर गासैखौबो उदां खालामनो थाखाय बिथांमोना नांदोंमोन गाव बेक्तिगतनि थाखाय बिथांमोना नाङाखैमोन बिथांमोना दुलाराय बर' हारिनि थाखायनो नांदोंमोन जों बयबो बेखौ मिथिगौ दा बेनिखायनो जोङो गासैबो बिर जोहोलाव मुंख्लं बिथांमोनखौ जोङो सनमान होनांगोन आरो लोगोसे जायफोर बिथांमोना दिनैसिमबो थांनानै दङ जों बिथांमोनखौबो सनमान होनांगोन आरो जाय बिथांमोना दिनैसिमबो जोबथेसालियाव थानानै दङ जों बिथांमोनखौबो गोसो होनांगोन बिथांमोनखौबो जोङो रेसपेक्ट होनांगोन आरो बिथांमोननि थाखायबो जोङो खामानि मावनानै होनांगोन बेनि थाखायबो आं सरकारखौ आरोबाव खावलायहरफादेरनाय जाबावबाय जायफोरा दिनै बिटिआर सरकारखौ सालायगासिनो दङ बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों गंग्लायै खावलायहरो जाहाथे बेखौ जोबोद गुसुं समनि गेजेरावनो मावफुंनानै होजोबो जाहाथे मुंख्लं बिर जोहोलाव बिथांमोननि आत्मायावबो सान्थि मोनो बे खोथाखौ आङो सिगांनि भिडिअआवबो बुंखानाय जादोंमोन आरो फिन दिनै खनसेबाव बुंबावनाय जाहैबाय अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ बयबो शेयार खालामनानै हो जाहाथे दिनै बिटिआर सरकारखौ सालायबाय थानाय गेदेमा दैदेनगिरि बिथांमोननिसिम बे भिडिअआ सौहैयो आरो बिथांमोननि गोसोआव जाहाथे बे इनफरमेसना सौहैयो आरो बेखौहाय थाबैनो जाहाथे बिथांमोना मावफुंना होनो थाखाय इनिसिएटिभ लायो बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो आरो जोबथारनायाव आं बेखौनो खावलायबावो जे नोंथाङा भिडिअआव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलां दा बेखौनो आं जोबथारनायाव गोसो गोरबोनिफ्राय गले गले खावलायहरबाय दा दिनैनि भिडिअआ बे मोनसे स्पेसियेल टपिकनि सायावनोमोन आरो भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय दा भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय आसा खालामबाय आरो जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बे भिडिअखौ नायबाय बिथांमोननि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय थ' भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आरो उननि समाव आङो बेफोरबायदिनो हारिनि थाखाय बा हारिजों सोमोन्दो थानाय मोजां भिडिअ लाबोनो थाखाय नाजागोन जों आसा खालामो नोंथांमोन बयबो सापर्ट खालामगोन होननानै दा बिदिब्ला भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै जय बर' हारिनि जय